दिनै जों बैसागो बोथोरनि रंजालि बैसागो बिदाय होनायाव जों रंजालि बैसागो ओरैबायदि रंजागोन ओरैबायदि खालामो जों दिनै बैसागो बोथोरनि रंजालि बैसागो ओरैबायदि गुबै खालामो नमस्कार सार दा बैसागो बोथोरा नांलाया खोमलाया ओरैबायदि रंजालांनांगोन मोजाङै मोजां रंजानाय रोजाबनाय मुसुरनाय देंखोजों जोंहा रैसो खालामनांगोन रंजालि बैसागोआ मानि बे मेथाइजों कामरुप जिल्लायाव गोदान नायबायाखै दरं दिगदिगाव साजायनाय आगै जासिगोन मोनालाबाय अले मोनालाबाय नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गोजा सना नोंनि गुस्थिया गोजा गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा गोजा हाबाब सना सिमां मोनो नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा सारा बैसागु बोथोरनि माबोरै बैसागु बोथोराव गासैनिबो बैसागु बोथोर बियो नङा होमबा दै मुहूर्तआव आं दिनै टम लानांगौ खायदो फुर्टिदो गोसोदो जेनेबा जों गासैखौबो जों बैसागु जानो थाखाय जों लाबोदो आं खुनु दा टम सोलायाखै दिनैसो आं सलायदो दे फार्स्ट टाइम फुर्टि बैसागु बोथोर थाखाय आरो मासे मावो नोंथाङा ओमफ्राय बैसागु बोथोरनि सारफोरा बोरै इन्जयफोरा थांनाय बोसोरावथ' जोंहा कभिड-19 थाखाय थांनाय बोसोरावहा जा कभिड-19 थाखाय जा बैसागो स्टपिट जानायमोन देग्लाय बे पुनर जों मोनफाफिननो हादों बेखायनो आंहाबो गोसोआ बिराद फुर्टि देग्लाय बैसागोआ एनेकै जानांगौ फुर्टि रोम जोम गासैबो गथ' गथाय बिनानाव बिफा गथाय गाहाम जानांगौ आं बेखौसो बुङो दै आं जेबो बुंनो हाया दै गासैबो रंजानांगौ ना गासैबो रंजानांगौ बेयाव खुनु थालांना नाबा आं बे टम लाना फाय नङा अके बुरिया बुरिया बैसागो बोथोर शुक्रबार दिन जोङो रंजादों लोंदों जादों नाथाय नोंथांमोना जोंखौ गाज्रि दामो बैसागो बोथोराव जों रंजादों मोसादों बयबो सेंग्रा सिख्लाफोरथ' गैया जों सिख्लाफोरजों लोब्बा लानो हाया मानो होनब्ला दिनै जों गावखौनो गाव ओरैबायदि सानना लायो जोंनो गोदोर गोलाव जों दिनै मोसादों रंजादों बेनि थाखाय निमाहा होदो गाज्रि मोनोबा नोंथांमोना निमाहा होदो जै जाथों जाबाय ओमफ्राय खिफायजोब ओइ सार जानाय मुवा थांदु अखा खोरोमनायाव निसान सोंना
บาปทางนี้หนึ่งนี้ใส่ยาวก้อยข้าวพาเทคือให้เบนจิตขาใบเมินหาบัตรครอบร่างครอบหลังใบหยา